아트믹 집어넣어 루캉전을 찾게야 아이다코 왕을 라보나 있거든 가탈 기우정 대된 자나의 아트믹 집어넣어 루캉전 보라 에피소드 자나의 크리스천 불고하이 배 라이자코 내 호나의 반지 호타 크리스티노 타나의 마브레 জীবন যাপন খালামनांगौ आरो आत्मिक জীবन लुखांजानांगौ आरो देरहासार জীবन যাপन खालामनांगौ आरो गोथार जिउजों दैदेनजानांगौनि बिसय एफिसासनि 5:1-18 बेखौ गाहामै थेन खालामब्ला नुनो मोनगोन लाबोदों बुंनो एफिस नोगोराव थानाय ख्रिस्टियानफोरा Holy गेजेरजों सिगाङावनो बिसोरो गोथार जिउखौ नाजावदोंमोन बासनि क्रमाव अनिसेदाय 1-7 फरायलांदों सानसेयाव जेब्ला पौला आपोलो दंमोन बे गिदिंबायनानै एफिसाव सहैदों जेब्ला एफिसाव सहैदों बेयाव किसुमान फोथायग्राफोरखौ लोगो मोनहैदों लोगो मोनना सोंदों जेब्ला नोंसोर फोथायबाय गोथार जिउखौ मोनबायना बे समाव बिसोर फिन होदों गोथार जिउखौ मोनबायना मोनाखै जों बेखौ खोनानोबो मोनाखै अब्ला बिसोर फिन पौला बुंफिनदों अब्लालाय बबे बाप्तिस्मा दं बाप्तिस्मा बिसोर फिन होफैदों जन बाप्तिस्मानि अब्ला पौला फिन होफिनदों औ जहना बेबादि साखि होदों आंनि उनाव जाया फैगोन बे जाबाय जिसु ख्राइस्ट बेखौ फोथायथारनांगौ आरो बिसोरो प्रभुखौ फोथायदों आरो पौला आखाइ दिखांनानै आरज खालामनाय लोगो लोगो बे मानसिफोरनि सायाव गोथार जिउआव फैदों आरो बिसोरो नाबिफोरनि बादि खोथा बुंदों बिसोर 12 जन अब्लाबो पौला दिनै 62 एडियाव लाइजाम एपिसोड लिरहरनानै बुंदों नोंसोरो सिरिमोनदो गोथैफोरनिफ्राय सिखांदो आरो गोथार जिउजों सुफुंजादो दैदेनजादो एफिसासनि 5 दहायजों फरायनाय 6निफ्राय 18 अनजिग्राफोर गोथार जिउजों सुफुंजानाय एबा दैदेनजानाया बाइबेलनि बे सैथो आयदा जों लाबोनो दिनै आयदा जाबाय आत्मिक जीवन लुखांजानाय दा गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जानो हायो बुंबावदो गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हायो बे जाबाय गोथार जिउजों दैदेनजाब्ला लाबोदों बे बोलोगोरा ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हागोन गोथार जिउजों सुफुंजाब्ला इसोरनि इच्छाखौ बियो मिथिनो हागोन ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरा जि इच्छा खालामो बे इच्छा जानायखौ मिथिनाया जोबोद गोनां जुदि इसोरनि इच्छाखौ मिथिनाय नङा नोंनि मोनफ्रोमबो मावनाय खामानिया थुंगिजोबगोन जाय फोथायग्राया गोथार जिउनि इच्छाखौ मिथिनानै गोथार जिउनि इच्छा बायदि मावनांगोन बेनि मावनाया एखेबारे आवगायलांबाय थागोन बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरनि इच्छाखौ मिथिनाया गोनां बेखौ माबोरै मिथिगोन जेब्ला नोङो गोथार जिउजों दैदेनजागोन आरो गोथार जिउजों दैदेनजानाया आत्मिक आरो धर्मीय ख्रिस्टियान बेयो जिउ खांनो हागोन आरो बुंबावदों गोथार जिउजों दैदेनजानाया इसोरनि लुबैनाय बादि बे मावनो हागोन आरोबाव
그 타지정 때린자냐 이 라풍선 크리스틴 지원자본 클럽나 하리 라버등 제그래플 serba 그 타지정 스풍자나 에바 내린자냐 그 뭘 클럽은 뭘 보부시 serba 살려자마이 그 타지정 때린자냐 그 타지니 보너든 수만한테 가만히 먹내나 Kaitu Bible abang binunga. Bima kalama. Semua orang tu kamani mau naikra. Bergerak kamani mau naikra. Yesus Kristus di bahasa Inggris. Bahasa Inggris nana sakti guna je. Every doidai sari pun naik lagi. Udaharan apa ni? Jadi gospel orang gamang. ईश्वर को मनाई मानसिफ्राफी ईश्वरनो गस्पेलाव थानाय जोंनि पुरहित साथाम ईश्वरनि बाथ्राखौ खोथायो बिसोरो खोनासङो ईश्वरनि बाथ्राजोंहाय बिसोरो फोथायो आरो सिखाजानायनि उनाव बिसोरो जिसु ख्रीष्टखौ बासायगिरि होननानै नाजावो गोबां दिनै गस्पेलाव दिनै इसोरखौ मोनै मानसिफ्रा इसोरखौ फोथायनानै जिसु ख्रीष्टखौ बिसोरो नाजावो दा लाबोदों दा गोथार जिउजों दैदेनजानाय बा सुफुंजानाया माबोरै जेब्ला नोंथाङा पाप आत्मानि बोलोजों देरहानो हायैखौ मोनबाय गोथार जिउजों हमथाजानाय अभिज्ञताजों मिथिगोन नोंथाङा गोथार जिउजों दैदेनजानाय बा सुफुंजानाय जेब्ला हमथाजागोन गोथार जिउजों नों पाप मावनो हानाय नङा मानोना गोथार जिउआ नोंखौ हमथागोन बे अभिज्ञताजों मिथिगोन नों जे गोथार जिउजों दैदेनजादों बेनिखायनो दायना बेयो इसोरा आरज खालामदों गीत मालानि 51 नम्बर 12 खना नायब्ला ओरैबादि बुंदों मानिनो हानाय आत्मा आंनो होनानै आंखौ हमथा अनजिग्राफोरना दिनै जोङो आदमनिफ्राय लानानै आदमा पाप मावनायखाय फिरि जेसेबां दिनै मानसिफोर दं जों साफ्रोमबो दिनै पापनि गलाम पौला बेनिखायनो बुंदों रमिया 7:16 बिथाङा जि आत्मिक आं बेखौ मिथिगौ आं हले दिनै मानसि आरो पापनि गलाम पौला बेयो खोथा गावखौनो खोथादों आरो रमियानि 7:15निफ्राय 30 पसिमाव फरायला नुगोन बेयो बेबादि बुंदों बियो साधु नाम मुंख'जाब्लाबो बे बुंदों आं जिखौ मोजां बेखौ आं मावनो गोसो जायो खिन्थु बेखौ मावा नामा गाज्रिखौसो मावो आरो बे बुंदों बेबादि मावोब्ला आं नङा आंनियाव थानाय पापासो बेखौ मावो दिनै बियो मानो बुंदोंमोन दिनै पाप आत्माजों दावहा बियो नांनो गोनां जादों आन्था बियो दुखु मोननानै बे खोथाखौ बुंदों रमिया 7:24 बेबादि बुंदों हाबा आं बेसे खाफाल गोनां बे थैनो लांनाय देहानिफ्राय आंखौ सोर बासायनो दिनै पौला मोदोमाव थानाय पापनि आखुफोर बे पापनि आखुफोरा दंखाय बे बुंदों हाबा आं बेसे खाफाल गोनां बे थैनो लांग्रा देहानिफ्राय आंखौ सोर बासायनो
어시스 보나본데 이스라엘과 함바이는데 이스라엘 바크네 자체 कारण प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो बेखौ मावगोन माब्रै मावगोन पसिसनि गाहायथिङै नायब्ला नुगोन बियो बुंदों नाथाय आं मानसिनि आखुथायनिफ्रायब्ला आखुथायनि थिंनिफ्रायब्ला आङो पापनि आयेननि गला नाथाय पौला about मानसिफोरखौहाय दिनै साहस होदों प्रथम थेसलोनिका 5 तेसर साब्बिसफोराव बुंदों जायहा जोंखौ गोजोन होग्रा बियो जोंखौ फोथारगोन आरो प्रभु जिसु ख्रिस्ट फैनाय समसिम गोसो जिबन आरो देहा दाय गैयाजासे लाखिगोन बेखौ सोर खालामगोन गोथार जिउआ गोथार जिउआ जोंखौ थांनानै जोंखौ दैदेननानै बियो जिसु ख्रिस्ट फैनाय समसिम जोंखौ दाय गैयालाबा लाखिनो बियो गसंगोन आरो बे जोंखौ लाखिगोन कारण जुदासनि 1:24 बुंनाय जादों ओरैबायदि बुंदों नोंसोरखौ सक्ति होआलाबा आसामिसआ बुंदों नोंसोरखौ गोग्लैहोआलाबा गावनि समायनानि सिगाङाव रंजा बाजा दाय गैयाजासे गसंनो हाग्रा जोंनि इसोर सासेल' अनजायग्राफोर दिनै पाप आखुथाया जोंखौ जोंनि मोदोमाव थानाय पापनि सर'फोरखौ लानानै जुजिब्लाबो जोंखौ सहाय खालामग्रा प्रभु जिसु ख्राइस्ट जोंखौ सहाय खालामग्रा गोथार जिउ बियो जिसु ख्रिस्टआ फैनाय समाव दाय गैयालाबा गसंहोनो हानाय गोहोखौ जोंनि सासेल' इसोरा खालामो हालेलुया बेखौ खालाम अनसायग्राफोर बेनिखाय पौला बुङो फिलिपि 3:12 बियो आत्मिक जिबनाव आवगायनाया मा रोखोमै बियो बेखौ खोन्थायो आंनि नोजोरा दानो फुरा जाबाय बा गुरगोबाय आं बुङा बे मा बुङो आं बुङा नाथाय आंनि थांखिखौ मोनहैनोसो आं होसोगासिनो अब्ला आत्मिक जिबनाव आवगायनाय बे बाथ्राखौ बुंदों आंनि नोजोरा दानो फुरा जाबाय आं बुङा बा गुरगोबाय आं बुङा किन्तु आंनि थांखिखौ मोनहैनोसो आं होसोगासिनो अनसायग्राफोर आत्मिक जिबनाव बेबादिनो होसोदोंब्ला मेंनाय होसोदोंब्ला सौथुनाय अब्लाबो पौला दिनै मोननो गोनां जि थांखि बे थांखिखौ बियो होसोगासिनो दं होननानै बियो गावनो बुङो अनसायग्राफोर माखासे फोथायारिफ्रा बेबादि सानो जेब्ला प्रभुखौ फोथायबाय बासायजानायखौ मोनबाय बिसोरो सानो जाबाय जेबो दिनैहाय सौथुआलाबा जेबो दिनैहाय मेङालाबा एखेबारे स्टिं सिद्धाव सिदाहै थांगोन होननानै आरो बेबादि नोङो ख्रिस्टियान जिबनाव आवगायनाया मालाबा नोङो जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन जेब्ला हायो प्रभु जिसु ख्रिस्टआ नोंखौ दिखांगोन बे माब्रै मालाबा माबा बायदि समस्या फैगोन हायनो बादि जागोन मालाबा बदनाम फैगोन हायनो बादि जागोन मालाबा माबा मोनसे जागोन हायनो बादि फैगोन खिन्थु जिसु ख्रिस्टआ नोंखौ दिखांगोन बाइबेला जोंनो बेबादि फोरोङो आरो अनसायग्राफोरनि जायफ्रा गोथारथिजों दैदेनजाबाय बियो बे फोथायग्रानियाव बे अबिलिथा नाथाय जायफ्रा नामावल' ख्रिस्टियान गावनि फोथायनायखौ बे आन्दाज मोना गावनि फोथायनाया हायदोंना जों बेखौ मिथिया
बे मानसिफोरनि फोथायनाय एखेबारे समानै थागोन गावैनो माबादि बियो गावनो मिथिया दिनै जोंनि मण्डलिनिफ्राव बेबादि मानसि गोबां ख्रिस्टियान जानानै बोरायलांबाय अब्लाबो बे मिथिया नोंनि फोथायनाया बेसेबां जाखो नोंनि फोथायनाया बेसेबां जिसुनावनो बेसेबां फोथायदों बेबादि मिथिनो रोङै जोंनि मण्डलिफ्राव गोबां दिनै ख्रिस्टियानफोर दं जोङो लाबोबावनि मानसिनियाव थानाय पाप आखुखौ दबथायनो आरो आत्मिक जिबनाव लुखांजानो गोथार जिउनि बोलोजों हमथाजानाय ना कलसिया 3:5 बुंनाय बादि अब्ला बेबादि खोथादों बेबादि खोथादों जे पाप आत्मानि आखुफ्रा जोंनि मोदोमफ्राव थानाय मोनफा मोनफा अंगफोर बादि कलसिया 3:5 नायब्ला बेखौनो बेयो जाबाय बिबिसार खालामनाय मोजां नङि गाज्रि साननाय गोबां मोननो लुबैनाय बेखौ बुंनाय जाबाय बेफोरखौ बुथारना गाहरनांगौ आरो बे आखुफ्रा जोंनि मोदोमाव थानायखाय बियो खिलिखांबाय बुथारना लाबोदों बुथारना लाबोनो सानदों जेनेबा बे फांसे थाइजौ बिफां बे थाइजौ बिफांनि गुना गोखै बेखौ दानफायनो गाहरनानै गोदै फांसे गुननि थाइजौ बिफांखौ लाबोनानै रुजुनानै खाथबना होनाय आन्थाय रुजुजानाय गुदिनिफ्राय दालाया खिलिखांबाय बेखौ जेब्ला दानखाबाय थागोन रुजुजानाय बे बिफाङा सोमखोर जागोन आरो फिथाइ थायगोन बियो गोदै फिथाइखौ थायो आन्थाय जुदि बेखौ दानखा होनाय नङा बेखौ देरनो होगोन जेब्ला फिथाइ थाइजासे थागोन बे गोखै फिथाइखौ थायगोन मानोना बे बिफांनि गुदिया गोखै बेबायदिनो नोंथांनियाव माबा मोनसे पापनि सर' दंब्ला दुर्बलता दंब्ला नोंथांनिफ्राय खिलिखांबाय थानाय बे आखुफोरखौ गोथार जिउनो जुदि दानखा होनाय नङा बेखौ नोङो जेब्ला दोनबाय थागोन बे फिथाइ थायगोन गोखै मानोना आदमनिफ्राय फैनाय जोंनि मोदोमफ्राव बे गोखै गुना अब्ला बे समाव सानगोन मानसिफ्रा बे फोथायैलायनो मानो बेबादि बे फोथायैलायनो माथो थगायो बे फालबलायनो मानो मिसा खोथा बुङो बे इसोरनि खामानि मावो मानो बेबायदि मानसिनियाव बेबायदि नुजानाय गुनखौ दिनै कलसिया 10 बुंनाय जादों ओरैबादि बुंदों नोंसोरो गोदान मानसि जाबाय जाया नोंसोरखौ सोरजिदों बियो गावखौ तालाहै मिथिहोनो थाखाय फोदानै बियो गावखौ बोरै खालामबाय बे माब्रै फोदानै बियो गावखौ बोरै खालाम गोथार जिउ बेबादि लाबोदों माबा मोनसे गाज्रि सानबाय प्रभु नों अननानै क्षमा खालाम माबा मोनसे बुंनांदों प्रभु नों क्षमा खालामदो माबा मोनसे सानदों प्रभु बेखौ क्षमा खालामदो बेबादिजों बेखौ बुंजाबाय फोदानै इसोरा नोंखौ गावखौ बादि खालाम आरोबाव बुंदों पाप आत्माया
बेयो मोनफा मोनफा बेक्तिफोर बादि जेरै बेस्या खालामग्रा आत्मा एबा बिबिसारि खालामग्रा आत्मा बेखौ नुगोन हुसियारनि 5:4 बेयाव ओरैबादि बुंनाय दं बिसोरनि मावनायफ्रा इसोरनिथिं गिदिंनो होआ मानोना बिसोरनाव रुथि खालामग्रा आत्मा दं बेनिखायनो बिसोर इसोरखौ मिथिया आरोबाव 2 नम्बराव सिखाव खावग्रा आत्मा राग जोंहोग्रा आत्मा मेगन साग्रा आत्मा थगायहोग्रा आत्मा मिसा खोथा बुंग्रा आत्मा हिंसा खालामग्रा आत्मा मोनसा मोनहोग्रा आत्मा आरो गोबां मोननो लुबैग्रा आत्मा बेबादिनो गोबां गुबुन गुबुन पाप आत्मानि दिनै आखुफोर अनजिग्राफोर दै नोङो गोसो सोलायबायब्लाबो गोथार जिउखौ नाजावबायब्लाबो मोदोमाव बे पापनि आखुफोरा थायो नोंहा जुदि मोदोमनि हाबेस दंब्ला सरफोर दंब्ला बेखौ लानानैनो नोंनि दुर्बलताखौ नुनानै बे बिसार खालामहोगोन दिनै सिखाव खावग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ सिखाव खावहोगोन मेगन साग्रा दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ मेगन साहोगोन दिनै थगायग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ थगायहोगोन दिनै मिसा खोथा बुंग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ मिसा खोथा बुंनो होगोन आरो हिंसा खालामग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ हिंसा खालामनो होगोन मोनसे खालामग्रा सर' दंब्ला बेखौ लानानैनो गुबुननि मोजां मावनायखौ मोनसे खालामनो दिनै मावनो होगोन आरो नोंहा गोबां मोननो लुबैनाय सर' दंब्ला बेखौ लानानैनो गोबां मोननो नोंखौ लुबैयो अनजिग्राफोर बेनिखायनो दिनै नोंथांनाव थानाय बे दुर्बलताखौ नायनानैनो पाप आत्माया नोंखौ पाप मावो जेरै पिटारा बुंदों प्रथम पिटार 5:8 बुंदों श्रीमंदो साबधान जादो बिसोर सैताना हुदुमनाय सिंहफोर बादि सोरखौ माब्रै अख्रेबगोन बेखौ नागिरबाय सैताना जेब्लायबो नोंनि खाथियाव नोजोर होबाय थागोन बियो बबे बिसोर दुर्बल बेखौ बियो सामफ्रोमबो साथि फोथायग्रानि सायाव नोजोर होबाय थायो थिग समाव मोनोब्ला बियो सिंहबादि नोंखौ अख्रेबगोन बेनिखायनो बुंबावदों श्रीमंदो साबधान जादों जाहाथे सैताना सिंहबादि नोंखौ अख्रेबनो हाया बेनिखायनो बुंदों रमियानि 8:13 मोदोमनि लुबैनायजों बा थाबायब्ला बा दैदेन जायोब्ला नोङो थैगोन आरो मोदोमनि लुबैनायखौ नोङो फोजोबब्ला थांनानै थागोन आरो आत्मिक जिबनाव नोंखौ लुखांगोन अनजिग्राफोर बे मोदोमनि लुबैनाय पाप आत्मानि स्वभाबफोरखौहाय बा आखुफोरखौहाय खुनु धोरोम खालामनायजों बेखौ फोजोबनो हाया बाइबेला बुङो कलसियान 2:22 दे ओरैबादि बुंदों गावखौ नम्रता खालामनाय दुरफोरखौ सिबिनाय फोरोंनाय बेबादि बाथ्राफ्रा गियाननि बाथ्रा नुयो हय खिन्थु देहानि लुबैनायखौ दबथायनो हाया गोबां साधु सन्यासिफ्रा दिनै गावनि मोदोमनि लुबैनायखौ दबथायनो थाखाय तपस्या खालामो मोदोमखौ सास्ति होयो ओरै दमगावहाय बोसोरै सासे मानसिया बेयाव मोदोमखौ खस्थ' खालामनानै फुजा खालामो माबा सिनस्रियावहाय बोरसि हायो खुन्थिया मोननै गायो दान्दा खायो माने बोरसि खाग्रा दुदुं खायो आरो गावनि सिनस्रियावनो हायनानै बियो दैयावनो दावबाय माने
बे सानै जाबाय बे मोदोमा पाप मावो बेनिखायनो बे मोदोमखौ सास्ति होनांगौ आरो खनसे सिलिगुरियाव थांना नुबाय फुजायाव थांनो नुहैदों बे मोनसे थखथाखौ बदों आरो बे थखथायाव गुसुं गुसुं गाजाल नुजाहोदों होनानै नुजाहोदों आरो बे साधुआ बेयावनो उन्दुदों आरो गाजाला हाबनानै बेनि मोदोमनिफ्राय थै ओंखारदों सोंदों आंनि लोगोआ बेखौ मा खालामनाय जाखो अब्ला बुंनाय जाबाय बेनि मोदोमा पाप मावथो बेनिखायनो बेनि मोदोमखौ सास्ति होदों बाइबेला दिनै खोथायो मोदोमखौ सास्ति होलाबो धोरोम खालामब्लाबो बे मोदोमनि लुबैनायखौ हमथानो हाया लाबोबावदों मोनसे ग्राफिक दिनै गोथारथिजों दैदेनजानानै आत्मिक जिबनाव लुखां जानाय एबा देरहासार गोथारथिजों दैदेनजानानै आत्मिक जिबनाव लुखां जानानै माबोरै देरहासार जानो हायो एसे नायबावो आङो खोन्थादों आंनि आसिखौ नोंथांमोननो खोन्थादों जेनेबा बे आसिखौ आङो मानसिजों थुलुंगा खालामबाय बे सानैबो गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय खिन्थु बेखौ दिनै गोथारथिजों सुफुंजानाय बा गोथारथिजों दैदेनजानाय आत्मिक जिबनाव लुखांजानाय बेखौ आं नोंथांमोननो बे उदाहरनजों खोन्थानो नागिरदों एक नम्बर बे गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बे मा खालामदों गावनि गोसोनि मासाव बियो गोथारथिखौ जिरायहोबाय एबा जिसु ख्रिस्टखौ जिरायहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोनायखाय गोथारथिखौ दैदेनहोनायखाय बे मानसिनि जिबनाव जिसु ख्रिस्टनि चरित्रखौ नुगोन जिसुनि आखुथायखौ नुगोन आरो बियो जिसु बादि बेनि जिबनाव नुगोन आनसार सासे मा खालामदों गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बियो मा खालामदों गोथारथिखौ उनाव जानानै गावनो गाव गोसोनि मासे जिरायबाय गावनो गाव गोसोनि मासे जिरायनानै गावखौ दैदेनहोबाय दा गावनो गावखौ दैदेननायखाय बेनाव मोदोमनि लुबैनायल' थाबाय थायो बे आत्मिक जिबनाव लुखांजानाय नङा आरो देरहानाय नङा अनजिग्राफोर दिनै नोङो नोंनि गोसोनि मानसिया जिसु ख्रिस्टखौ जिरायहोनानै जुदि बिबा खालामनाय नङा बिगोमा जाहोनाय नङा गोथार जिउआ इस्साबादि नोंनि जिबनाव मावनो हानाय नङा ओंखायनो बाइबेला दिनै जोंनो बे बिसोरफोरखौहाय खोन्थादों आरो बुंदों बे 2 नम्बर मानसिनि दलखौ मानसिक होननानै प्रथम करिन्थियार 3:1निफ्राय 3 पदसिमाव बेयाव पौला करिन्थआव थानाय ख्रिस्टियानफोरखौ सोंखारिदों आं नोंसोरखौ आत्मिक मानसिफोर बादि बुंनो हायाखिसै मानसिक मानसिफोरखौ बादि जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै आं बुंनो हाबाय बेफोरनो ओरैबायदि बुंदों आं नोंसोरनो गोरा आहार जाहोआलाबा गाइखेरसो लोंहोदोंमोन बे समाव नोंसोर हाया दाबो नोंसोर हाया थिनफोरनाव बुंदों दाबो मानसिक जानानै दं मानोना नोंसिनि गेजेराव नांलायनाय दं नोंसिनि गेजेराव मोनसा मोनलायनाय दं नोंसिनि गेजेराव पाट बिबाद दं बेबादि थानायखाय नोंसोरो मानसिक नङाना अनजायग्राफोर जोंनि मण्डलिनिफ्राव बेबादि फोथायग्राफोरखौ गोबां नुनो मोनो बुंनो थाङोब्ला 1984-85निफ्राय जेना मोनसे गेदेर बाहागो लाफैबाय